जोबोद गोजोननाय मोनसे रायजोनि समाजनि थाखाय मोनसे जोंनि रादाब आरो जों गिबि गिबियावनो बड' लाइभ 24 चेनेल बिथांमोननि मावथिफोरनिसिम आंनि सोरां गावनि जानाय आङो हामलायनाय आरो साबायखर आङो बावहरदों आरो जों बेबायदिनो बोसोरफ्रोमबो आरो जोंनि बे मोनसे जोंनि गोदो गोदायनिफ्रायनो दोरोङारि जि नेमखान्थि दङ बर' हारिनि जि दोरोङारि नेमखान्थि दङ आरो बे दोरोङारि नेमखान्थिखौ जोङो सिगाङाव लाखिनानै जोङो बेबायदिनो बोसोरफ्रोमबो जोङो बैसागो मागियो दिनै जों मागिदों आरो जोंनि बे थांखियानो जाहैबाय जाहाथे गामियाव मोनसे खौसेथिया फैयो आरो बेनि गेजेरजों बर' हारिनि जि मोनसे हारिमु बे हारिमुआव मा थायो आरो बे हारिमुआव जोंहा जिथु बैसागो मेथाइ खननाय खाम जथा सिफुं गासै बेयावनो जोंहा थाजोबो आरो बेबायदि जोङो दिनै जोङो रंजादों आरो जों बोसोरफ्रोमबो रंजागोन आरो बे बर' हारिनि थाखाय मोनसे जोबोद गोमो माने जोंनि मोनसे गौरबनि खोथा गोमोथाव खोथा आरो फैबाय थानाय समफोराबो जायफोर माने इं जेनेरेसन दोङो माने उन जोलैफोर दोङो बे उन जोलैफोराबो जाहाथे दिनै गाबोन जोंनि जिथु रंजानाय बा जों जिथु फालिबोदों बेखौ बिथांमोना अनसोयो जों बे खावलायदों आरो बेनि गेजेरजों जोंनि गेजेराव जाहाथे बर' माहारिनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव खौसेथि फैयो जोङो बेखौनो हास्थायदों आरो बेयावहा जोंहा दोङो बिखेखकै गमामायैनो जे जोंनि बर' हारिनि गेजेराव जिखिनि माखासे नेरसोन बे नेरसोनफोरखौनो बे हाबाफारिनि गेजेरजों दिन्थिनो नागिरदों बेनि सायाव आङो गोबां बुंनो नागिराखै जायफोर दिनै जोंनि बे चेनेला जोंनो बेखिनि बुंनायनि सुबिदाखौ होनायनि थाखाय बिथांमोननिसिम आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय जायो बोसोरफ्रोमबो जोंहा दोरोङारि जे नेमखान्थि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गलायगाव हालामनि जिथु मोनसे सोनाब देउर गामि होनना बुङो बे सोनाब देउर गामिनि मोनसे एकदम फिसा गामि बे फिसा गामिखौ माब्लाबा गुबुनफोरा बुंनो नागिरो बिथांमोननि गामियाव बेबायदि रंजानाय गैया नाथाय जोंनि गामियाव बे बर'नि हारिमुखौ दिन्थिफुंनायाव रायजो राजाफोरा बिखौ दिनै माने बिनि सायाव बा बिनि फावखौ बा बिनि सायाव रंजाबोगासिनो दङ बड'लेण्ड लाइभ चेनेलनि गासै टीमनिसिम आंनि खुलुमनायखौ जासि हरग्रोनाय थाबाय दिनै जोङो रंजालि बैसागु जिहेतु जोङो गोदान बोसोर होननानै फालियो जोङो सैत मासनि संक्रान्ति साननिफ्राय जों मोसौ बैसागोनिफ्राय हमनानै दिनै जोङो थामथि खालार बैसागो दानाव जोङो सफैबाय जिहेतु जोङो दोरोङारिनि जा बैसागो फोरबोनि फालिथाय बा रंजालि बैसागो बे बैसागुखौ जोङो गामि सोनाब देउर गामिनिफ्राय रंजा बाजायै जोङो फालिनाय जायो जिहेतु जोङो गासैबो बर' हारियानो मिन्थियो जे बे रंजालि बैसागोनि समाव जोङो गिदिरफोरा उन्दैखौ जोङो बोर सारस्रियो आरो उन्दैफोरा गोदोरफोरनिसिम बोर लायो बिनिखायनो जोङो रंजालि बैसागुखौ जोङो गाजा गोमजायै जों सोनाब देउर गामिनि गुबै आफादनिफ्रायबो जों गाजा गोमजायै फालिनाय जायो दा बेफोरबायदिनो जोङो दिनै गामिनिफ्राय जोङो गासैबो गुबै आफादनि आरो माइनाव ज' जानानै जों दिनैनि बे फोरबोखौ जों गाजा गोमजायै फालिनाय जादों।